खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 जुलाइ बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै सोरबा मोजां सुबुंखौ लोगो मोनगोन। मोजां लोगोजों खामानि मावनो थांखि लागोन। लोगोखौ फोथायनानै सोलिगोन। वृष राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जागोन। गोसोनि साननाय हनाय थांखिफ्रा जाफुंसारगोन। थांखि जाफुंसारनायाव गोसोआ हाजासे खुसि जागोन। मिथुन राशि। दिनै जेखि खामानि मावा खहाल' जागोन। गोसोआव मिजिंथिनाय बायदि जाफुंसारनाय नङा। खामानियाव नांगौनि बांसिन खहा जागोन। कर्कट राशि। न'खरनि गुलाय गुजाय जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो सानगोन। न'खरखौ साखोन सिखोन लाखिगोन। गुबुननि सायाव गाज्रि नोजोर थानाय नङा। सिंह राशि। गोसोआव गोबां थुलुंगा फैगोन। गुबुननि थुलुंगानाय गोसोजों खामानि मावगोन। गोसोआव गोदान गोदान साननाय फैगोन। कन्या राशि। सांग्रां जा। जानाय लोंनाय समाव हरखाब खैफोद जानो हागौ। जायखिजाया मुवा बेसादखौ बाहायनायनि सिगां सांग्रां जा। तुला राशि। खामानियाव नाजानानै मोजां फिथाइ मोनगोन। एसे नाजायोब्लानो गोबां जौगानाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा दाजाबथा जागोन। वृश्चिक राशि। गावनि गाव दायावनो खहा जानो हागौ। न'खरनि धोन सम्पथिफ्रा ओरैनो नाङा फाङा खहा जागोन। दिनै खहानि जेंनायावल' फैनो हागौ। धनु राशि। न'खराव मोजां सम फैगोन। हरखाब माबाफोर जाफुंसारनायाव खुसि जागोन। न'खराव गासैबो गोरोबफिनलायनो हागौ। मकर राशि। सोलोंथाइनि फारसे मोजांसिन सम। जायखिजाया आनजादावनो उथ्रिसार जागोन। मोजां फिथाइखौ लानानै जिउआव देरहानाय मोनगोन। कुम्भ राशि। गोसोनि साननायफ्रा अराय सम सांग्रां जागोन। समाजनि फारसे गोसोआ सांग्रां जागोन। सोरनिबा आब्रुथि गैयै बाथ्राखौ निन्दा होगोन। मीन राशि। दिनै गोसोआव गाज्रि साननाय फैगोन। गुबुननि फाव फान्दायनायाव गोसोआ गाज्रि मोनगोन। बायदिसिना साननायजों गोसोनि साननाया गाज्रिसिन जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।